के लिए आतुरतापूर्वक प्रतीक्षारत है। जोंनि गेजेराव मानगोनां गाहाय मन्त्री बिथाङा नुजाफैबाय। जोंनि भारतनि मानगोनां गाहाय मन्त्री श्री नरेन्द्र मोदीआ जर'खायै जोंनि दोरोङारि मोसानाय बागुरुम्बा दोहौ इसारि जानो थाखाय जोंनि गेजेराव नुजाफैदों। बिथाङा दा मोसाखावरि बिथांमोनखौ रायदावनो थाखाय बिथांमोननि सेरजों गिदिंगोन, नोंथांमोननिसिम हामलायथि बावहरगोन। जों आखाइ खबनानै बिथांखौ बरायगोन आरो साबायखर बावगोन। बिथांजों लोगोसे दंफायो जोंनि आसामनि मानगोनां गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मा। बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफादों आरो बयखौबो मबाइल लाइट फोजोंनानै बिथांनि फारसे मान बावनो थाखाय खावलायनाय जाबाय। माननीय प्रधानमंत्री जी का उत्तर पूर्व भारत के प्रति गहन स्नेह और आत्मिक लगाव हम सभी के लिए प्रेरणा का स्रोत है। असम में उनका सतत आगमन उनके प्रेम और अपनत्व की अभिव्यक्ति है। मैं यहाँ उपस्थित जनवृंद से अनुरोध करूँगी कि आप करतल ध्वनि से हमारे माननीय प्रधानमंत्री जी का अभिवादन व स्वागत करें। बागुरुम्बा मोसानाया बर'फोरनि दोरोङारि मोसानाय, बर'फोरनि सोदोमस्रिनि मोनसे बिथा। मोनसे दोरोङारि मोसानाया गोदोनिफ्राय सोलिबोबाय थानाय मोनसे जर'खा हारिनि हारिमुआरि जर'खा महर। बियो सुबुंफोरखौ बै हारिनि हारिमु, सिनायथि, जारिमिन आरो उनमोनथाइजों फोनांजाबनायनि लामाखौ बेखेवनानै होयो। दोरोङारि मोसानाया मोनसे हारिनि सोदोमस्रि आरो जारिमिनखौ बदलानानै होयो। जों दिनै जोंनि हारिमु आरो सोदोमस्रिखौ मुलुग दरबारनि सिगाङाव बेखेवनानै होगोन। आज का यह ऐतिहासिक क्षण केवल एक सांस्कृतिक प्रस्तुति नहीं, बल्कि भारत की जीवंत विरासत और उत्तर पूर्व की आत्मा का उत्सव है। यह हमारे लिए अत्यंत गौरव का विषय है कि इस विराट सांस्कृतिक कार्यक्रम के साक्षी बनने के लिए माननीय प्रधानमंत्री जी स्वयं आज यहाँ उपस्थित हैं। उनकी उपस्थिति इस कार्यक्रम को न केवल गरिमा प्रदान कर रही है, बल्कि उत्तर पूर्व की संस्कृति, परंपरा और प्रतिभा को राष्ट्रीय और वैश्विक पहचान भी दिला रही है। बागुरुम्बा दोहौआ मोसानायनिल' दोहौ नङा, बेयो नङा दावहा हारि सिनायथिनिल'। बेयाव दं खौसेथि, बेयाव दं मोनदांथि, बेयाव दं गावखौ बावसोमनाय आरो मिथिंगाखौ अनसायनाय।